दिनै बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि मावखुलिनि थाखानाय आवग्रिखानाय हायाव बेनि सोरगिदिं बेंखनथायखौ बेंनानै दोननो थाखाय जयै जों नायगिदिंनाय जादों। बे नायगिदिंनाय हाबाफारियाव जों जयैनो बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि गासै सोद्रोमाफ्रानो गाजा गोमजायै नायगिदिंनाय आरो खामानिनि थाखाय गोसो गुदुङै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ जों दिनै हमथानानै दोननो थाखाय जोङो दिनै बेखौ फोसावनानै दोननाय जाबाय। गोजोन्थों।